हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबावबाय आरो ओमफ्राय दिनैथ' बुधबार बाजार ना बेनिखायनो नै माइरं फानहैनो नागिरदों जोंहा न'आवनो मिल दंखायो नालाय सौवो नालाय ओमफ्राय माइरंआबो माइब्रा माइरं जोसा माइरं आरोना नै बोराया सुगासिनो माइरंआ हनै बे जोसाना माइब्रा बेलाय जोसा थफ्लासे थफ्लानै थफ्लाथाम थफ्लाब्रै थफ्लाबा जाबाय 1 केजि जोब गासिबो आरोना ओमफ्राय दानि जुगावथ' बाजाराव बिराद दाम लायोना बियो माइब्रा माइरं जोसा माइरंआ बेसेबां नांगौलाय 50 ना 60 माइब्राया 50 थाखानो ओमफ्राय जोसायालाय जोसाखौ मिन्थिया आइसो लांनो नागिरदों नालाय नै सुगासिनो आरोना बेसेबां जोसाया 60 थाखानो लोगोफोर ओमफ्राय नैबेना माइब्रा गोजानि नायलाय नोंसोर माइआबो हनै माबानानै लाखाजोब्बाय जोंहा बिदिनो बानायनानै लाखाजोबो आरोना फोरानखांनानै ओमफ्राय रेडिखासै ओमफ्राय सौनांसिगौल' आरो सौनानै ओमफ्राय माइरंआबोथ' रग' रग' गखायोना एसेल' जावस्रोनांगौ आरोना फानहैनायाव जा मोजां जावनानै लाङो जोंहा माने माबा नाङा आरो जावनानै जाहैनाङा बेसाराफोर दिनै बुधबार बाजार नालाय ओंखायनो लांनो नागिरदों आरो बिदिनो लांबाय थायो माइरंआबो माइआबो सोर जालाबायनो एथ'ग्राबलाय ओंखायनो एसे न'आवबो मानसिफ्रा बारा गैलाना दा साबाल'सो आरो मामियाथ' जानोनो हाखाया एसेल' जाखायो आरोना ओमफ्राय दा जों साब्रै एसे जानाय जायो दा माइरंआनो बोरायानो थालाय लायो ओंखायनो समाव फानो आरोना नांगौ खरस मोनो बेबायदिनो ओमफ्राय माबायालाय खांख्रिखलाया बोरै खांख्रिखलाबो लांफानो होनदोंमोन आं दहाय ओमफ्राय नै खांख्रिखलाया बेनो आं लाबोनानै नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना नै 10 थाखा खांख्रिखलाया 10 रुपिस मोनसे बाहाग जाखो सरल'था बाहागनो बेनो आरोना ओमफ्राय नै दखानावबो मानसि फैदों मा लांनो हो हल्डिं काप हल्डिं कापआ 40 थाखा दा दिनै जांख्रा आरो जांख्रा नङा 50 रुपिस ना 50 रुपिसनि फाननो हाबाय नै बिदिना गामिनि दखान नालाय खुथुर खाथार जाबाय थायो आरो जाद्रायै नङा एसे गावनि आन्था जायो आरोना माबा गैब्रबाबा माब्रबाबा लांफैब्रबनाय जायो बेबायदिनो आरो गामियावबो गंसेल'खा नालाय जोंना दखाना मेथाइया माने गासिबो माबा फानखांजोबनानै बारा गैया जानानै दं मेथाइफ्रा ओमफ्राय दा बाबा लाबोगोनदां बिदि आरो जोबजोब्बाय बेयाव गासिबो मेथाइ थाजोबोमोन नैबेयावबो मेथाइ थाजोबोमोन बेयावबो जोबनानै दंथ'जोबो आरो मालाय माबा बुधबार बाजार गुरुबासा बाजाराव थांनो नागिरदों आरो बै मना फिसायालाय माथो मोनसेबो जाला वाट्सएपआवनो इउटुबार जानला मोनला यूट्यूब लाउटुबावनो मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है 1 सेकंड यार मजाक
केमब्रमा जोंना दाबो फैया सिखारखानानै आरो फांखा होगोना उन्दुलांबावो 7थासो जाबाय दां 7:30 लाल साहासो फुङाव गाइखेर लोङासै साननै सानथामसो जाबाय आरो आंथ' गाइखेर लोङैया मास मोनसेसो जाबाय न'आव आरो साननै सानथामसो जाबाय फुङाव बेलासियाव लोङो गेस जाजोब्बायना बयबो फुंनि नै साहा लोंबाय आरो मा बेनो गनसै दे सावलांदो दे ना र'दा होनोसै ना जागोन दे फैदो लोगोफोर आङो दा सेरफां मैखुन माने खानो फैदों आरो सेरफां दंफांनि मैखुन आरो जोंहा दोनदों नालाय मैखुन जानो होननानै माने बन सिननो लाबोदोंमोन आंनि हांसोआबो आदार बिजोब्बाय नै नाहरलाय आंना हांसोआ आदार बिजोब्बाय ओमफ्राय दा माबा दोनदों नालाय मोननै ना मोनथाम मोनब्रै दोनदों आरो ओमफ्राय बियो दा बोसोरसेयानो जानोसै बोसोरसे जाजोबाखैना गेन्दा बोसोरसे जाबाय खोमा बेखौ दा मैखुन जानो होननानै दोनदों नालाय ओमफ्राय दा मैखुना जा मोजां मोजां बेरनानै होबाय सेरफां दंफांनि मैखुन आरोना ओमफ्राय बेखौ आं दा खाहैनो नागिरदों ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो नायदो होमबालाय जोंनि मैखुनखौ माबायदि माबादों आरो बारदों आरोना आं नुफेराखैमोन बिराद मोजां बारदों र' दे खोन्थानि नोंथांमोननो मैखुना नै दंफाङाथ' नै बिदि आरोना मोनसे मोननै मोनथाम नैबेजों मोनब्रै दोनदों ओमफ्राय बेरथ'वाखै दाबो बेरगासिनो ओमफ्राय नैबेलाय नै ना मैखुना बेनो लोगोफोर नै जोंना मैखुना सेरफां मैखुन नै बेबो बे दंफाङा एसे गिदिर दे ओरैबो दं न'आव दोनोबा बेबायदि दोनोबा मोनजायो आरोना आंबो मोनथिफेराखैमोन बिबोनाङासो माने दोननानै थांदों आरोना बिसोरा बेयाव थाला नालाय ओमफ्राय दा बेनोबो मालाबा बोथिसे खानानै हरनांसिगोन जा मोजां मोजां मैखुन ओमफ्राय नै बे बारसे नैबे दंफां मोनसेना आरोना नैबेयावबो बारदों नै नागिरनांसिगोन दां ओमफ्राय नैबेनाबो बाराखै ओरै लाबोनांसिगोन मैखुन खानो थाखायना नै आं ब्लेडसो लानानै फैबाय आरोना ओमफ्राय नै फिसाजोआ मैगं खादा लाबोखाबाय नहमा ओमफ्राय दा खानोसै लोगोफोर नायबानो जाबाय बे माबाखौ दोनोबा मोजांसिन जायोदां फिथोरखौ माने माबायो आरोना बेरफिनो गाखोजालालै र' हनै आजावहर नै बिबारा नुदों मोनजाफेरामोन देग्लायसो मोनजाफेरदों आरोना गोजौआव थिख्लायाव खोमा बन सिननो होननानैसो लाबोदोंमोन बिफांखौ नै बेरनो नागिरदों आरोना नागिरबाय बिसोर बेरगोनदां बेनिफ्राय मशरूम मोनखाद्रायला खादायाव हनै गोलैसै मानसिया हनै मिलायनाय नंला होनना बिसोरो बेबो जाबोगौना बिसोरबो होनो बेबो जाबोगौ ओंखायनो एसे गोरलै गोरलै दोनसै नामा सानदों आं
Udah di situ. Halo. Complete lagi. Ada yang sudah. Complete. Ini yang dah. Haखांबाय मैखुना मेंगुलायबाय आङो नै मैखुन खानानै ओमफ्राय नै बेनो आरोना बेसेबां मोनबाय थैयो जोंनो जों साब्रैल'खा नालाय नै बिजावजालिनि फिसा दंबावो सासे नै नायलाय जा होंगो दोंगो गाजोबगोनलै दा बे माबानाय बेरनो नागिरनाया गाखोनानै बेरनो नागिरनायानो फिउस जाजोबसिगोन आंना जा मोजां मोजां बेरबोबावगौना बेखौ मोनजाबावगोन आरोना बिबोनांनो हले बोथिसेखौ हरखानांगोन गोसोखांखागासिनो आङो माने बिसोर लाबोदों नालाय बिसोरा लाबोनानै मैखुन जानो दोनसै होननानै माबाय आरो बैसोर सेरफां नंगौना नङाथाय नङा थाइजौसो मिस्टार नोंसोरा वेलकाम आवर बायला जिला हम फैदो लोगोफोर बायला जिला न'आव फैदोलाय नै मा रायलायबावनो नोंथांमोनजों बेनोसै आरो ओमफ्राय गोलावानो जाबायदां ब्लगा दिनैना ओमफ्राय बेयाव फोजोबनोसै नामा लोगोफोर बेखौ आं दा संसै आरो माजों संनाय जायो नायनोसै अनला जायो ना माबा आलु जायो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ मोजां मोनदों होननानै होनबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जासिगोन ना बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय दे लोगोफोर दे आखाइ गैला जाबाय